फांसनाव मोसानो देलायसैलायनो जों गामियाव फांसन जादों देलायनानै लागोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो स' लोगोफोरा आङो दायो देलायनानै लागोसै देलायनायखौ खोन्थाबाय थाला मोसानाय भिडिअखौ हगारखागोन ओमफ्राय नै बेहाबो मोसायनो नोंसिना मा गान बायदि बायदि मा नोमफा बायदि बायदि बेलाय बेजों आंजों मोसागोन जोंहा सानैजों ओमफ्राय थांनोसै जोङो फांसनाव ओमफ्राय 3था जालायबाय आरो जोङो एसे लासाव मोसानो होननानैसो थांनो नागिरदों गामिनियावनो आरोना स' आङो देलायखांबाय दायो थांनोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय स' देलायनायखौ माबायदि नुदों जोंनो गावबागाव देलायजोब्बाय खुसिया लानजायले माबाखौ गानखौ मोसानो नागिरदों मा मोनलाय आगै खसारि नामा माबा आनि आरोना आगै खसारि होननायखौ मोसानो नागिरदों स' नोंथांमोनहा भिडिअखौ हगारबानो नुखागोन स' दायो जोङो मोसानो थांनोसै डाइरेक्टहाय माबायाव नायबानो जाबाय आरो मोसानायखौ आंथ' मोसालासो बाबाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ